दिनै मोनाबिलि 10 बाजियाव खासिखत्रा प्राइमारि आन्दाराव थानाय लाइमोनफोर जाय बिथांमोना दिनै बिपिएफ हान्जाखौ दुखु मोननानै इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै आरो गोसो गुदुं जानानै बिथांमोनानो जइन जाफैदों। बिथांमोना गासै 34 यां जेनेरेशन यां इउथ लिडार पार्टिनि जइन जाफैदों। दिनै सायखं सारखौ हेल्प होनो होननानै इउपिपिएल दोलोखौ मदद खालामनानै आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव जाहाथे इउपिपिएल दोलोआ एबसलुट मेजरिटि लानानै जाहाथे सरकारखौ दानो हायो बिनि थांखिखौ लानानै बिथांमोना दिनै जइन जाफैदों आरो बिथांमोना मोनसे दिनै थांखि लादों जे जायखिजाया सायखं सारखौ जों देरहाहोगोन। बिथांमोनाबो थांखिखौ लानानै बिथांमोना सिगाङाव बिसोरो बिपिएफ सापर्टारमोन। बिपिएफ दोलोनिफ्राय दङ बिथांमोना हाखर बाय हाथ बिथांमोना बिपिएफ वार्कारमोन। दिनै नाथाय बे बिपिएफ आदर्श आरो नीतिखौ मोजां मोनैनि थाखाय आरो बिथांमोना जिहेतु गार्जेना गैलिया, गार्जेननि गोदाव सोराव गैया, बिथांमोना दिनै बेखौ दोनथ'नानै इउपिपिएल दोलोखौ सायख'दों आरो फैगौ समावहाय इउपिपिएल दोलोखौनो मेजरिटि बा एबसलुट मेजरिटि खालामनानै सरकार दानो थाखाय बिथांमोना थांखि लाना फैदों। दिनैनि दानि परिस्थितियाव जुदि गाबोन जुदि भलिं बा गाबोन जुदि भटिं जायो दिनै बे जोंनि सावरायग्रा सार सायखं बसुमतारी सारा मिनिमाम 10,000 भट लानानै ओरैनो देरहाखागोन आरो बेनि परिस्थितिया अलरेडि जाखाबाय। गाबोन जुदि जायोबा गाबोन देरहागोन। आं नुनायाव दा दिनैनि मोर देन 10,000 भट लानानै दिनै सायखं सारा देरहागोन। बिथाङा नाजाबाय थादों, ट्राइ खालामबाय थादों। बिथाङा दिनै जेरैखिजाया इउपिपिएल दोलोनि जोंनि केन्डिडेट सायखं सारखौ फेजेननो थाखाय ट्राइ खालामबाय थादों। नाथाय बिथाङा हानाय नङा, जिहेतु बिथाङा मोनसे टाइम लिमिट थायो, मोनसे एज थायो। बिथांनि जोंनि स्पिरिट एन्ड एनार्जि जोंनि देहानि सायाव मोनसे साननो हानाय माबाफ्रा बिथाङा एसे खमजोरि जालांबाय थाबाय। देहाजोंनो बिथाङा खमजोरि जालांबाय। स' बेबायदि आउटडेटेड लिडारखौ जोंनि यां जेनेरेसनआ लुबैयाखै, जायनि फलाव दिनै जोंनि खासिखत्रा प्राइमारि आन्दाराव थानाय लाइमोनफ्रा दिनै नुजाफैदों। दिनैनि दिनाव इउपिपिएल दोलोखौ फेजेननो हानाय बा इउपिपिएल दोलोजों टक्कर लानो हानाय खुनु राजनितिक दोलो गैया बा हान्जाबो गैया। दिनैनि परिस्थितियाव बिथांमोना जेसेबांखि नाजाबा मानो, एसेबां ट्राइ खालामा मानो, बिथांमोना हानाया नङा आरो बिथांमोना बेखार जागोन। थाखा फैसा बिथांमोना गारनानै लाब गैया आरो देहाखौ खस्थ' होना बिथांमोना जेबो मुलाम्फा गैया।